खुलुमबाय सोनाफोरनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय माजियाव जे फगवाननाय महर लासिनाबो दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय सानाय खालामजाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय बिनि एसे सिगांनि ब्लगसावनो आङो नोंथांमोननो फोरमायखाबाय जे बिथां फैदों होननानै आरोना जाय नायदों जाय नायाखै साफा सानै दङ मोनथिखाबाय आरो जाय नायफिनदों मोनथिखासिगोन आरोना बेनि नेक्स्ट ब्लगसा आरो मा जानो हागौ होननानैहाय जिखियानो जादोला ब्लगसा लाखाबाय आङो ओमफ्राय इन्ट्र'आनो मारिनाय जायाखै आरो दासो इडिट खालामनानै नायबाय इन्ट्र'आनो गायब सनाफोर इन्ट्र' मारिया मुवा ओरैनो भिडिअखौ फिसा फिसा क्लिप लागासिनो दङ ओंखायनो इन्ट्र'खौ दा मारिनाय जाबाय थ' फारि फारि जोबोद नाय होलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना बिमा बुरैया हानाय माने एसे एसे शेयार खालामनो नाजालाङो बिदिनो थ' नायलांबासो बिदिब्ला आं जे ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो नानि आं सोरखौ लाबोखो दैसो नामा बेलाय है दै नङा आइसक्रिमसोनोथ' सोरखौ लाबोखो आयो हा सोरनि बिफा होनदों ए सोरनि बिफा होनदों आब'नो बै थां आब'नो बै थां आदानो माबानो सोरां बै थां थां आयु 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 इसे हामजादों बिफाजों कमप्लेनसो सुरु जाबाय बेहा एसे बामनोनो बिफाया थिखांनो हागोन ना हाला जायो वाह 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 हामजादों एसे बिफाजों आयु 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 मालाय फैदो जादो दे जादो साम'स हरदो मोनसे नानिनो आइस्रिम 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 होआखैनो आं होथाराखै आङो र' दासो दिनैसो बिफा फैनानैसो जादो नोंहा 10 थाखा जाखोमानो स्कुलाव नै बेहा मोनजायाखै आयै जाबाय मा जाबाय बिमायाबो एसे जाबाय मा बायनानै होलाबायखाथारा आङो एसे एसे गगा मोननायखायनो जाबाय मा बुवा जादो बुवा दागो नांलायलै गोसो होसारनानै जायो नालाय सुखानोसै हाय बाबा ना बुस्थु फैखादो बिफा फैनायनि सुनानै लाखानोसै आं खय केजि बाराय बिसोरनो थांनायनि सिगां हगार देखायथ'लांगासिनो अजनखौ आरोना जायखिजाया एसे बारायनायखौ ग्रोब देखायहैनोसै आं लिरना दोनसै आं र' ओमफ्राय आरो माथोआव बिथाङा दुगैखांबाय लोबखांबाय जानोसै जोंबो फिसाजोआ जाथ'बावलासो जाहैदों आरो फिसालानि जादा जाखांबाय बेनो आदारा ओमफ्राय लेथेर फेथेर बेयावनो जानोसै जों बिसि फिसाय सानैजों आरोना ओइ दे भगबान मा जाबावगोन अखानायै डाइरेक्ट ओमफ्राय बिथांखौ मोब्रुं मोसि ससे दोननानै फैनानै माने स्टेसनसिम आरोना स्टेसनसिम थांस्लाबासै ससे दोननानै फैनानैसो आङो बेखौ अन आरोना मैया बिदिनो जाबाय लोंबाय रायलायबाय होनलायबाय रेस्ट लाबाय बेलासियाव दसे बेरायबाय ओमफ्राय आं केमेरा अन खालामबाय थायासै आरोना ओमफ्राय दासो अन खालामफैबाय आङो ओमफ्राय दा बायदियाव गोजां बोथोरनि बायदि नङाना गरम बोथोराव थाबनो सोराङो स्रां जाजोब्बाय आरोना थाबायनानै थांसैबो होनदोंमोन ओमफ्राय जेबो नंला दे बे आब'मोनाबो सिखारखाबाय जेथिया आरो गथ'फ्राबो उन्दुदों नालाय आं दोननानै फैबाय आरोना ओमफ्राय आंबो उन्दुफिनला आरो 5थायानो जाथ'वाखै थेवबाबो उन्दुफिनला आङो एसे खुजुर खास्रा खालामनोसै आंबो सोनाबा लामा फारसे एसे ओमफ्राय आगान होलाबायनोसै आं बे न'नि लांगोना आसपासावनो आरोना जै बिसिनायाव उन्दुफिनबाथाय दानो 7था 8था नङाबाथाय सिखारनाय नंला आङो ओंखायनो हाबफिनला आरोना थाबायो मानसिफ्रा स्रांनो आं बांद्राय बिदि स्रांबा बाबावसो आंना आरो फुङाव खोमसियावसो मोजां मोनबावो रावबो ओंखारथ'यैयावसो रुमाव नायहैलाय सिखारदों ना मादों दसे गिदिंलाय फिसालाया ओंखारबायानो थाबायनो लिंबाय आङो उन्दुफिन होननानै हाबफिनबाय आरोना 5:30 जाबायमोन
ओमफ्राय होमबालाय उन्दुफिनदो दरजा बारनानै होननानै आरो एसे थाबायबावबाय आङो जाबाय जुनाफोर थाबायलाङो टारगेट स्टेपआ आंना जाबाय आरोना दुमब्रांब्रा जानोसैलै आङो बेलेन्स लाखिनो थाखाय आं हाबफैनायजों रानिमाव सिखारनायजों मालाय सिखारना मालाय फादारखौसो सोंलायबावो बाबाया नोंनो मैया खिथाखादोंना खिथादों अफिसाव थांगोन होननानै खिथादों खिथायाखैलायबावसो खिथानायालाय आं खोनादों माथो डाइरेक्ट मालाय बिफाखौसो आरोना बिफाया बुथेथे जि उन्दुबाय नों मा बिमाखौ मोनबा बाथाब गोबाव उन्दुबावगोनसो एखमबा 7टा 8टासिम उन्दुलायबावगोनसो बियो हारसिंबाबो दाबो बिमाखौ बाथाबफिननो मोनबा उन्दुगौमोन आरो ना खानाया आयै लाजाला सिननांसिगोन र' दान्दिसे उनाव ओमफ्राय आं बग्रा बग्रि सोलायस्रांनानै सुस्रांनानै वा दिनैनि ब्रेकफास्टआ जोंना नंगौना नङा होनलायनायलै मैया थाइजौ थाइसे लाबोदोंमोन नालाय बेखौनो आरो ओमफ्राय आपेलबो दङ जादो बिमायाबो हानानै लाबायनि आयौ मिनिनोसो ओंखारो माथो जों बिदि जाथारा नाबा जानांगौ जा दे जा इहा थाइजौखौनो जायानो खालि आपेलखौल' जादो दे दे नों बेखौ जाजुग्रोबा लेमनानै हरबावगोन आङो ओरैना होमबा संख्रि होनानै जागासिनो जायो मा बुंनो आरो बेफोर थाइजौखौलाय मुलिफोरजों फोमोननायसो दालाय बबाव थाइजौ सिजे दाब दाब जायगायाव मोनबाय खोमा मोनबालाय जोंसिम सफैगौ मानि मोजां फैथारगोनसै जोंनि लकेल थाइजौनि मोननाया बेसे मोजां बांद्राय गोदै नङाथ' दसे सुफांसो थ' गोदै मोनदां गोखै गैया नालाय बेखौनो गोदै मोनदों खोमा बेहा सोर नोङो बै गोखै लाबोनायखौ अबाय जोंखो नोङो गोखै लाबोनाया गैला हरबाय लरायनानै गाज्रि जाबाय जानो दोन्दोंमोन नों माथो जायासै आय बावो बे हाथाय सायबाय र' लकेलफ्रा मोनजाथारसै डाइरेक्ट ओमफ्राय आंनि ब्लगसा बेलासियावसो फैफिनबाय आरोना गाबनो ना मिनिनो थांबाय आरो सानसुआ बिदिनो ओमफ्राय बिथाब न'आव सफैखांलायबाय न'आव सफैखांनानै दाना सिंग्रा लानानै फैबाय बियो जुस लानानै फैबाय बियो मा होनना बुंबावनो आरोना जाबाय अननानै लाबोनायखौ जाना बेदांनो फोथार फारसे आवगायबोबाय आरोना ओइ नै बिफा फिसा साथामजोंहाय स्कुटिजों फैबाय बिसोरो ओमफ्राय आं सिदा थाबायबोबाय आरोना ओरै ब्रह्म फारसे थाबायनानै फैथारबाय आङो स्कुटियाव जायगा थोलाहाय मानसि बुनायजों जाबजों फौज बिथा माबा बुसिनानैसो फैनाय बायदि मोनलायलांबाय आङो बेनाबो आंनि माबायासो हाबबाय बुख्रांलाबायनाय मा लाबोबावखो नोङो नों मा अबेनिफ्राय मेथाइ मोनबावखो अबेयो आं जाया बेखौ हे भगबान न'आवसो जाना फैदों बुदांदां माने अबेसे बेहा सोराखौबो जाया बे जिं जिंनिखौल' जायो आरोना फैदो फैदो सानजौनि एसे फुटबल गेलेथोंसै थाबाय दासो मोनफैदों आङो गोलोमफ्रुलायबाय आरोना खालि जानाय बिफाया आथिं सायो होनदों आरो दा आथिं सानानै दा मोनायाव नेरबाय दा नोङो गोदो मालाबा अबेबा गाखोनाय ना मायावहाय आथिं एंगोला एसे सायो होनो आरो बांद्राय बिदि बल गेलेबाथाय सानाय नों बिदि खहे दामिनि हर दा माबे मा आथिया मा खामानि होनो सानायखौल' खिथा नोङो दा मोनायाव दाउआव थांजों नानो थिनल' आंखौ नाखायाबो आङो आला आं एसे थाबायबावनोसै र' ओइ बे फोथाराव गोदो आङो गुला बेयावसोमोन आंना ओइ नानि गैयियाव बेयावसो आङो खारफैयोमोन बारफैयोमोन एकदम आरोना आरामथारमोन गैला सेकेन्ड टाइम बिमा बुरै जानानै डेमेज हात्तियानो हात्ति मेडिस हात्ति नै आंखौ जोनो हाया सानदों नामा खबर जागोनलै जसोबा सयथिबो हे बै हरखौ आं लायाथ' बाबा लायथां लायबावबा जोगोन आं थां दे है जाया नोंना खेंख्रा गेटासो बिखौनो गेलेबाय नोङो खिसौफ्रु 1 2 3 नुवाखै आंनासो सिदा थाङो
येट आं लाया 1 2 3 नै थांबाय आइ दै है जोबाय थाबा आंबो फुटबलार जानो हासिगौमोन फुटबल गेलेग्रा गोजालै जोङो वाव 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 आइ दै गाबोननिफ्राय जुथा गाननो मोनांगोन जानाय नङा आंबो जुथा गाननानै गेलेगोन या हनै आजौ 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 फौ दे जादों दे उफ मेंबाय आं एनिमेसनफोर हेपि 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 ओमफ्राय आं माने ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना बेबायदि आरो बेलासियाव फ्रेस थानो मोनोबाथ' आरो गोसोफोरा गोजोन मोनो ओरैनोबाबो जोङो हेपि हेपिनो थानो नाजायो आरो दाथ' बिथां फैनायनि सायाव डाबल हेपि आरोना जिखियानो जादिला टाइम गैया बिथाङाबो दाबसिनिफ्राय फैनानै आरो दसे नै मेंबाबो माने लानानै फैबाय आरोना गथ'फ्राबो खारा खस' जाबाय थायोना सानसे माने न'आव थाबाय ओंखायनो लानानै फैबाय ओमफ्रायथ' जायफोरा आंनो बेखिनि सिम्पोल जा ब्लग्सखौनो फोरमायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच